फरायसालियाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि खालामनायखौ लानानै आसामनि मन्त्री डक्टर रनिस पेगु बिथाङानो बयनिख्रुइबो देरसिन दायनिगिरि। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ थोंजोङै सोंखारिदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा आरो फोरमायबावोदि आसाम केबिनेटनि थांखिया बर' हारिनि राव थुनलाइ आरो थांना थानायाव आघात होदों होनना। लोगोसे बे समाव मोनसे गिदिर थांखि लाबावोदि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ आसाम सरकार मावफुङाब्ला बर'नि गेजेराव फिन सोमावसारनाय जाफिनगोन होननानै रोखा फोरमायदों। लोगोसे सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनिस पेगु बिथांखौ बुंबावोदि डक्टर रनिस पेगुआ मोनसे बुंब्ला गुबुन मोनसे मावो होनना थारैनो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आरो सोलोंथाइखौ लानानै साननो गोनां जानानै फैदों। थारैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सरकारा थागिबि सुबुंनि सरकार ना थागिबि सुबुंफोरनि रावखौ रैखाथि होनायाव जाफुंसार जादों? मोनसे गिदिर सोंलु। थारैनो आसाम सरकारा थागिबि सुबुंफोरनि थाखाय 20 बायदि फोरमान होदों। बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव मोनथाम आयदाखौ इंराजि आयदा खालामनाय आसाम सरकारनि थांखिया। फरायसालिमानि बे अडिट'रियामाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय हांख्रायनायाव जोङो बे सांग्रांथि मेलखौ दिनै बेवहाय खुंफैदों। आरो बे सांग्रांथि मेलखौ खुंनायनि गुबै जाहोना जाहैबाय जोङो रायजो राजानि गेजेराव जोंनि जेंना जेंगोना आरो बावैसो थांनाय 28 जुलाइ खालि आसाम गभर्नमेन्टआ जिथु केबिनेट डिसिसन लानानै जिथु बिथांमोनहा माने थांखि आजावदोंमोन आरो बे थांखिनि गेजेरजों बिथांमोनहा देग्लाय आगस्ट दाननिफ्रायनो खुनु फरायसालि माने सोरखारि खालामनाय जानाय नंला, प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंला, स्कुल कलेज खालामनाय जानाय नंला। बिथांमोना मोनसे सिद्धान्त लादों, मोनसे थांखि लादों। बे थांखिखौ जोङो अजद दैखांदों। मानो होनना बुङोब्ला बिटिआर सुक्तिनि बे 6.3 आव रोखायै लिरनाय दं जे गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ कलेजफोरखौ माने सोरखारि खालामनाय जागोन आरो पर्यायक्रमै निट बेसआव माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय जागोन। बेहाय रोखा रोखा लिरनाय दं। दा बिनि हेंथा बिथांमोनहा सिद्धान्त लाबायब्ला जोङो नाथाय जोङो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद जों बेवहाय आफस खालामा। जों बेखौ मानिनानै लानो हाया। आरो नैथियाव जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ जिथुनिखि थांखि आजावदों जे 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बिजों हिसाबै फोरोंनायनि जिथु बिथांमोनहा जाबसिननानै होनायनि फरायसाफोरनो जाबसिननानै होनायनि जिथु थांखि लादों बेखौबो जोङो गनायाखै। मानो होनना बुङोबा जिथु हारिमायारि सोलोंथाइ खान्थि फैगासिनो दङ आरो बे हारिमायारि खान्थिनि गेजेरजों आरो इउनेस्क'नि रिपर्ट मथे आरो राइट टु एडुकेसन माने सोलोंथाइ लानायनि जिथुनिखि मोनथाय एडुकेसन फर अल गासैबो बे बिथिंखौ नायनानै जे बिमा रावजोंनो माने हम लेंगुवेजजोंनो माने गाहाय थाखोआव माने फरायनायनि खाबुखौ मोननांगौ। बेनिखायनो जोङो आसाम गभर्नमेन्टनि जिथु सिद्धान्त लादों जे इंलिसखौ इम्प'ज खालामनानै एलपि स्कुल आरो गाहाय थाखोआव होनायनि बे थांखिखौ जोङो अजद दैखांदों आरो बेखौ जोङो गनायनानै लाया होननानै जोङो प्रेस बिबुंथि आरो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जों बुंदों। आरो मोनसेया जाहैबाय बिथांमोना थाखानाय मिक्स मिडियाम स्कुलखौ 5निफ्राय 10 बे स्कुलफोरखौ बिथांमोना कनभार्सन खालामनानै बिथांमोना इंलिस मिडियाम खालामनायनि लाहार फाहार आरो गेजेट नटिफिकेसनाव दङ। आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा आदर्श बिधायक बिद्यालय होननानै नाम दोनदों। सासे एमएलएआ गासै आसामाव 126 जन 126 सा एमएलए दङ। दा बे 126 स्कुल मोजां स्कुलखौ सायख'नानै बिथांमोनहा जेराव रिजाल्टआ मोजां, जाउनथिया मोजां बे स्कुलफोरखौ सायख'नानै एमएलएफ्रा सायख'ना लागोन आरो बेखौ इंलिस मिडियाम कनभार्ट खालामगोन आरो बे CBS कर्सआव लांगोन। बेयावबो जोङो अजद दैखांदों। जों थाखानाय मोजां स्कुलखौ इंलिस मिडियामाव कनभार्सन खालामोब्ला जोंनि बे फरायसालिनि अबस्था आरो बैयाव फोरोंगिरि जायफोर दङ बेखौ बुंनाय जादों जे थाखानाय फोरोंगिरियानो बेखौ फोरोंनांगोन, माने गुबुन आलादा उफ्रा माने फोरोंगिरि थिसननाय जानाय नङा। जों बे बेलायाव जोङो अजद दैखांदों। आरो लोगोसे जोंहा टिउटरियेल गोबां दङ।
बे टिउटरियेल साख्रि मावनानै थानाय फिक्स पेआव मावनानै थानाय बिथांमोनखौ नन पारफरमेन्ट टिचार्स हिसाबै बिथांमोना सायख'नानै सिनायथि खालामनानै बिथांमोनखौ माने रिटायारमेन्ट जाहोनायनि जिथु खोथा बहाय लिरनाय दं बेखौबो जों मोजां मोनाखै खारन 15 बोसोर 16 बोसोर जायफोरनिखि बिथांमोनहा माने बे फिक्स पेआव माबायाव टिउटरियेलाव मावगासिनो दं बिथांमोनखौ जुदि गाबोननो माने बिथांमोनखौ थांदो होननानै बुङोबा बेयो इनहिउमेन जागोन माने सुबुं बादगा खामानि जागोन बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे हारिमायारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमायारि आफाद हिसाबै जोंहा दायित्व दं हिसाबै जोङो बै फोरोंगिरिफोरखौ रैखा खालामनो थाखाय आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनो जोङो लाइजाम होदों जे बेफोर गासै जेंनाखौ नोंथाङा इमिडियेटलि बोखारनानै लानांगौ आरो सुस्रांनायनि राहाखौ लानांगौ बेखिनिखौ जोङो दाबि खालामदों आरो फैगौ 18 अक्ट' खालि जुदि सावरायनाया जुदि फेलें जायोब्ला जों हयथ' बेनि अल्टारनेटिभ बेबस्थाखौ लागोन एक्सन प्लेनखौ लानो हागौ जोङो हयथ' सोमावसारनायसिमबो जानो हागौ बेखिनिखौ थांखिखौ जों लादों आरो गासैबो जिमान आसामाव फोरोंगिरि आफादफोर दङ बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों आरो बे मददनि गेजेरजों जोङो हयथ' आवगायलांनो हागोन आरो गावनि बिमानि रावखौ जों फोथांनानै लाखिनो हागोन बेबायदि जों आसा लाखिदों माबायदि सोमावसारनायखौ सोमावसारनाया जोङो ओरैबायदि लादों जोङो आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनो जोङो आल्टिमेटाम होगोन आरो जोङो एसेयावनो जोङो बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'जों जों गोथौयै सावरायबाय आरो बिथांनो गोसोखां लाइजाम होबाय आरो बिथाङा बेखौ थाबैनो सुस्रांनायनि राहाखौ लागोन होननानै बुंदों जुदि लायाबा हयथ' जोङो एसे थाबैनो जोङो मोनब्रै हारिमायारि आफादा जुथुमनानै सोमावसारनायखौ माबायदि लांनो हागौ माबायदि सोमावसारोब्ला जोंहा खामानियाव फैगोन हयथ' बेबायदि बे लाइन अफ एक्सन आरो बेबायदि जोङो थांखिखौ आजावनो हागौ जि रायजोनि जि सोलोंथाइ मन्थ्रि जि रनिस पेगु बिथाङा दाखालि प्रेस मिटनि गेजेरजों जे बुंदों बिथाङा जे 6.3 क्ल'ज बेखौ गोहिलु खालामनानै रायजो सरकारा जि मावफुंनायनिफ्राय जानगाराव थानानै जि मिरु सरकारनिसिम दैथायहरदों मा बुंदों दा नोंथाङा थिगैनो बुंदों जोङो बेखौ मानिया खारन मोनसे नङा मोनब्रै अर्गानाइजेसनजों बियो सुक्ति मोनसे जादों NDAB मोनब्रै ओमफ्राय UBPO ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनसे सेन्ट्रेलनि उइटनेसाव स्टेटनि उइटनेसाव मोनसे एकर्ड जादों बे एकर्डनि गेजेरजों जिहेतु क्ल'ज दङ बे क्ल'जखौ इमप्लिमेन्ट खालामनाय एबा मावफुंनाया रायजो सरकारनि दायित्व बिबान दा बे बिबान हिसाबै बिथाङा बुंबा जानाय नङा बिथाङा माने सेन्ट्रेलाव नाथ्रोदहरनो नागिरदों आरो बिथाङा जुदि बुङो जे सेन्ट्रेलजों जों सावरायनांगोन बिदिब्लाथ' बे एकआ इनभेलिड एक बायदि जाहैगोन बियो बेनिखायनो बिथांमोना जुदि बेबायदि बुंदोंब्ला जों बेखौ मानिनो नाङा बे बिटिआर सरकाराबो मानिनो नाङा सागोनगिरिफ्रा मानिनो नाङा बेनिखायनो जों होनगोन जे 6.3खौ जिहेतु नोंथांमोनहा लाबोदों क्ल'जआव बेखौ एखेबारे नोंथांमोना मावफुंथारनांगौ बेबायदिखौसो जों दाबि खालामगोन जि मिरु सरकारा गावनि बिजोङाव जे सोलोंथाइ होनायनि जि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ लाबोदों दा बे बेलायाव जोंनि रायजो सरकारा मानोथो माने बर' बिजोंनि जि सायावहाय गोहिलु खालामदों आरो इंराजि मोननै साबजेक्टखौ नारसिनदों आरो गोबां फरायसालिया दिनै थैनायनि लामायाव बर' बिजों आरो गोबां फोरोंगिरिफ्राबो माखासे टार्म्स कन्डिशननि थाखाय बिथांमोनाबो फोरोंगिरिनिफ्राय जि गोजानाव दिनै बन्सित जादों बेयो मोनसे बिराद माने गाज्रि थांखि होनजायो मानो होनना बुङोब्ला भारत सरकारनि गाहाय मन्थ्रियानो स्वयं गावनो बुंदों जे बिमानि रावजों मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारिंखौ फरायनायनि खाबुखौ जों होगोन आरो दाख्लै बावैसो HRD मिनिस्ट्रि हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्ट मिनिस्टार बिथाङाबो होनदों जे बिमानि रावजोंनो माने फरायनांगौ ओमफ्राय जों खोनानायाव माखासे रायजोआव पाइलट प्रजेक्ट लादोंमोन जे बेबायदिनो माने इंराजिखौ जाबसिननानै होनाय बिमा रावनि एगेन्स्टै माने जाबसिनना होनाय खिन्थु बे पाइलट प्रजेक्टआ माने साक्सेस जायाखै बेनिखायनो HRD मिनिस्ट्रिया होनदों बे
सुबुं फुंखा जौगा मन्थ्रिया होनदों बिमानि रावजोंनो सब माने बेखौ फरायनायनि खाबुखौ होगोन होमबासो गुनगत शिक्षा भेलु अफ एडुकेसना फैगोन आरो गिबि माने गाहाय मन्थ्रियाबो बेखौ गनायना लादों गतिके गाहाय मन्थ्रियानो गनायना लादोंबा आसाम सरकारनिया बेखौ गनायनि मा खोथा दं बे जाहैबाय एडुकेसना ट्रेन्सफार साबजेक्ट बे जाहैबाय कनकारेन्ट लिस्ट माने सेन्ट्रेल एन्ड स्टेट कनकारेन्ट लिस्ट बियो इउनियन लिस्ट नङा बेयो कनकारेन्ट लिस्ट हिसाबै रायजो सरकारा बेवहाय बिबान दङ रायजो सरकारा माने बबे लामाजों माने गुनगत शिक्षाखौ होगोन मोजां शिक्षाखौ होगोन सोलोंथाइखौ होगोन बे स्टेटआ बे रायजोआ बेखौ बिबान दङ आरो बिथांमोना बे लामाजों थाङाब्ला हयथ' रायजो राजानि साननायनि हेंथा होननानै जों साननानै लागोन जे बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ दाब जिल्लाफोरनि जि मेल सांग्रांथि मेल 6.3 नि सायाव मेलेमजिबि आरो आफादफोरजों सावरायदों बिथांमोना माबायदि मतामत होदों मा फिडबेक होदों जे बिथांमोना जों पाब्लिकनिफ्राय जिथु फिडबेक मोनदों बिथांमोना बुंदों जे जुदि आसाम गभर्नमेन्टआ मानियाबा जुदि 6.3 खौ मानियाबा दिनै 2 बोसोर खावसे थांबाय दासिमबो बेखौ बाहायाखै बेनिफ्राय रायजो राजानि मतामतआ बिदिनो जे जुदि बाहायाब्ला आरो जुदि जोंनि साननाय मथे जायाबा जोङो फिन जों सोमावसारगोन होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिखौ मा बुंनो सानगोन नोंथाङा जे जोंनिनो ट्राइबेल माहारिनि बिथाङा मन्थ्रि आरो बे ट्राइबेल माहारिफोरनि जि डिमान्डफोर बेखौ मावफुंनायाव बिथाङा बेसे मदद होनो हादों बिथाङा सासे बेसे जाफुंसार मन्थ्रि बिथाङा नङा ट्राइबेल मिनिस्टार हिसाबै माने जोङो हायनारि जनजाति बा हाजोनि जनजातिफोरनि थाखाय बिथाङा साननांगौ खामानि दं आरो बिथाङा मरेल रेसपन्सिबिलिटिबो दं नाथाय बिथांनि जिथु एटिट्युड बिथांनि जिथु खामानि बे उल्था जों नुदों दा उल्थाब्ला जों बेबायदि शिक्षा मन्थ्रि अनेक नुदों आरो फेलार जानायबो जों नुदों नाथाय बिथाङा डक्टर रनज पेगुआ जिथु मिडियायाव बेलेग बुङो ओमफ्राय बिनि एक्सना बेलेग जुदि बेबायदि लाइनजों थाङोबा बेनो सबसे माने माबा जागोन दायनिगिरि मन्थ्रि हिसाबै बियो गनायथि जागोन जे सागानगिरिफोर 6.3 गोबां मोनब्रै जि दल संगठना जे सक्ति खालामना फैबाय बिटिआर 6.3 बेखौ बेसे गुरुत्व लादों आरो सावरायनायाव बिथांमोना मा बाहागो लादों सरकारजों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों बाहागो लादों इउबिपिअआबो माखासे सानजा आसामाव जों सांग्रांथि मेल खालामनायाव लादों नाथाय एनडिएफबिनिफ्राय दासिमबो बिदि फैयाखै दा हयथ' एनडिएफबिफोरखौ जों खावलायगोन आरो जोंहा मोनसे पलिटिकेल पेट्रनेज जों नांगौ जुनि जि पार्टियाव था मानो बे राजखान्थि हान्जानि एमएलएफ्रा एमपिफ्रा जोंनि बे 6.3आ जे दा माने बेयो भायलेट जादों बेखौ बिथांमोनहा बुंनांगौ एसेमब्लियावबो बुंनांगौ बाहेरायावबो बुंनांगौ खारन बियो बर' हारिनि बे सुक्ति मोनसे आरो बर' हारिनि बे थांनानै थानाय बे राव थुनलाइ थांनानै थानायखौ आघात खालामदों बेनिखायनो आङो साफ्रोमबो राजखान्थिगिरिखौ बुङो जे बिथांमोनहा बेवहाय पेट्रनेजखौ होनांगौ आरो बिथांमोनहा बाथ्रा बुंनांगौ आरो बेजों लोगोसे आं जेसेबां सोलोंथाइगिरिफोर दङ जेसेबां इन्टेलेक्सुवेल दं जेसेबां लेखा गोरों मानसिफोर दं बिथांमोनहा आवाज होनांगौ 6.3 खौ लागु खालामनांगौ आरो जोङो मातृभाषा बिमानि रावजों फरायनायनि खाबुखौ मोननांगौ आरो जोङो हारिनि बे माहारिनि रावनि हेंथायै खामानि मावनायखौ जोङो माने खुनु दिन जोङो नाजावनो हाया होननानै बिथांमोना बुंनांगौ आं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बर' थुनलाइ आफाद आरो जि एबसु बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों दाखालि सावरायदों आरो बिथाङा माबायदि बिफाव लादों जि जाफुंसार होनो ना बिथाङा मोजाङैनो बिथाङा माने जोंनो खोथाखौ होदों बिथाङा होनदों माने आसाम गभर्नमेन्टआ माखासे डिसिसनखौ लायो आरो केबिनेटआव लायो बेनिखायनो आङो मुख्यमन्थ्रिजों रायज्लायबाय आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों रायज्लायबाय आं थाबैनो गिबि मन्थ्रिजों आं सावरायनानै नोंथांमोनखौ आङो सावरायनायनि राहाखौ होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बे हिसाबैनो हयथ' 19 अक्ट' खालि समफोर हयथ' बिथाङा चिफ मिनिस्टारा गावनो बिथोन होनानै शिक्षा मन्थ्रिजों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनायनि बे खाबुखौ होदों आं सानो जे बिटिआरनि चिफआबो दायथ' दं खारन बेहा जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बिथाङा सासे सागोनगिरि बे सागोनगिरि हिसाबै बिथाङाबो बिबान दङ आरो बिथांनि जिथुनाखि पजिटिभ रेसपन्स जोङो बरायो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां
नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360